खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 अक्ट'बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जोबोरैनो मोजां सान जागोन, बायदिसिना खाबु मोननो हागौ नोंथाङा दिनै। वृष राशि। गोथार सान जागोन, सुखु सान्थियै थानो हागोन नोंथाङा दिनै। मिथुन राशि। सुथुरा बांगोन, नंखाय बाथ्रायानो बांसाव जानो हागौ नोंथाङा दिनै। कर्कट राशि। दिनैनि दिना जोबोरैनो गाज्रि जानो हागौ नोंथांनि थाखाय, देहायाव लोमजानाय साजानाय जानो हागौ। सिंह राशि। सोरजोंबा गोसो थोजानो हागौ नोंथाङा दिनै, मोजां सान। कन्या राशि। जोबोरैनो गाज्रि सान जानो हागौ, सांग्राङै थानाया मोजां नोंथाङा दिनै। तुला राशि। मानिबा थाखाय गोसोखौ गिनाय मोननो हागौ, गोसोआ असान्थियैनो थानो हागौ। वृश्चिक राशि। गोसोआव साननायफ्रा जाफुंनाय नङा, गाज्रि सान जागोन। धनु राशि। मोजां खामानि मावनानै थुलुंगानाय मोनगोन, मोजां सान। मकर राशि। माबा मोनसे खहा जानो हागौ नोंथाङा दिनै, गाज्रि सान। कुम्भ राशि। मोजां खामानि मावनानै बयजोंबो मोजां मोनजागोन, गोसोआव सुखु फैगोन। मीन राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, देहाया जोबोद लोरबां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बडलेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों।